फरायदों अमृत खेरखातारिया। अखाफोराव नायबिजिरनायनि बाहागो महरै दिनै भारतआ अन्ध्र प्रदेशनि श्रीहरिकतानि सतीश धावन अख्रांमा मिरुनिफ्राय बेलासिनि 4:43 चन्द्रयान-2 अख्रांमा दिङाखौ दैथायबाय। GSLV Mark III जोहै चन्द्रयान-2 खौ अखाफोराव दैथायहरनाय लोगो लोगो अखाफोरनि बिखायाव दैथायनाया भारतनि नैथि जारिमिनारि नायबिजिरनाया जागायबाय। मैया चेन्नाईआव खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव भारतारि अख्रांमा बिजिरसं फसंथान सुंदयै इसर'नि मासिगिरि डक्टर शिवाना बुङोदि बे मावबिथांखिनि थाखाय गासै थागथियारिया जाखादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 15 जुलाइआवनो चन्द्रयान-2 खौ अखाफोराव दैथायहरनो थागथियारि जादोंमोनब्लाबो 1 घन्टानि खम सम थानाय समाव मोनसे कारिकरि जेंनानि थाखाय बे दैथायहरनायखौ दोनथ'नाय जादोंमोन। अख्रांमा बिरग्रा जोनथोर दैथायहरनाया 7 सान उन जानायनि थाखाय बेनि उन जानायखौ आबुं खालामनो थाखाय चन्द्रयान-2 नि बिरनायनि लामाखौ सुंद' खालामनाय जादों। बेनि जाहोनाव अखाफोराव ओंखारहैलायनायनि सिगांनि सम 54 साननि सोलाय 49 सानसिम खम खालामनाय जादों। अख्रांमा बिरग्रा जोनथोरा सिगांनि थिखानाय बायदि 7 सेप्तेम्बराव अखाफोराव सहैनो हागोन होनना इसर'नि मासिगिरिया फोरमायदों। हादोरसानि दैबानानि थासारिया दिनै मोजां जादों। बबेखानि दिनैसिम गं 18 जिल्लानि 9600 नि बांसिन गामिया लोमसाव जाना दं। दैबानाजों खहा जानांनाय जिल्लाफोराव थांनाय साननैसोआव साननि बाहागोआव बोथोरा स्रां जानाय आरो बुरलुंबुथुरजों लोगोसे बेनि दैसाफोरनि दै बोहैनाया खम जानायाव थासारिया मोजां जादों। खहा जानांनाय जिल्लाफोरनि गुबुन गुबुन रैखाथि बादाफोराव रैखाथि थानाय गोबां सुबुंफोरा गाव गावनि न'सिम थांफिननो हमबायबाबो दासिम गं 15 जिल्लानि 658 रैखाथि बादायाव 1,15,000 नि बांसिन सुबुङा बादायाव दङ। जरहाटनि निमातीघाट आरो बुरलुंबुथुर दैमाया धुबुरीआव, सनितपुराव जियाफरालि आरो नगावनि धरमतुलाव कपिली दैसानि दै बोहैनाया गिख्रंथाव सिमानि सायाव बोहैगासिनो दं। बावैसोनि दैबानायाव हादोरसायाव सुबुंनि जिउ गोमानाय अनजिमाया सा 65 सिम बांबाय। खर' आसामनि धेमाजि जिल्ला आरो आफां आसामनि माखासे जिल्लाफोराव दासिम दैबानानि थासारिया गाज्रि दं। खर' आसामनि धेमाजि, लखिमपुर, माजुलिखौ लाफाना माखासे जिल्लानि ओनसोलफोराव दासिम दैबानाजों लोमसाव जादोंब्लाबो सरासनस्रायै माखासे ओनसोलनि थासारिया मोजां फारसे फैबाय। बरपेटा जिल्लायाव बांसिन गं 565 गामि, धुबुरी जिल्लायाव गं 452 गामि आरो मरिगाव जिल्लायाव गं 400 गामिया दासिम दैबानाजों लोमसाव जाना दं। बावैसोनि दैबानायाव हादोरसानि गं 16 जिल्लानि 1,35,000 हेक्टरनि बांसिन आबाद दुब्लिया खहा जानांदों। मख'जाथावदि दैबानायाव बरपेटा जिल्लायाव बांसिन 10 लाख सुबुङा खहा जानांदों। दैबानानि जाहोनाव डिमु सेसा PWD लामाजों हान्थामेला खालामनाया हेंथा जादोंब्लाबो गुवाहाटी हाज' नलबारि लामायाव गारि मटर खारफिननो हानाय बायदि जाबाय। काजिरङा हादोरारि पार्कआव दासिम मा 15 गान्दाखौ लाफानानै मा 155 जुनारफ्रा दैबानानि जाहोनाव थैदों। हाग्रा बिफान आरो गुबुन गुबुन बिफानफ्रा गासै मा 52 जुनारफोरखौ रैखाथि बोखांनो हादों। हाग्रा बिफाननि PRO शैलेन्द्र पाण्डेआ बुंदोंदि गासै 199 सिखाव फलान होबथाग्रा बादानि गेजेराव गं 27 सिखाव फलान होबथाग्रा बादाया लोमसाव जाना दं। बबेखानि हाग्रा बिफाना सिखाव फलानफोरखौ होबथानो राहा लादों। दिनै हाग्रा बिफाननि मन्त्रि परिमल शुक्लबैद्यआ पबितरा हाग्रामाखौ नायदिंगोन। बुरलुंबुथुर दैमानि दै बोहैनाया सरासनस्रा थासारियाव फैफिननायनि जाहोनाव गुवाहाटी आरो सा गुवाहाटीनि गेजेराव फेरि सिबिथाया फिन जागायफिनबाय। मख'नो गोनांदि बुरलुंबुथुरनि दैनि बिबाङा बांनाय जाहोनाव थांनाय 12 जुलाइनिफ्राय फेरि सिबिथायखौ बन्द' खालामनाय जादोंमोन। बबेखानि रैखाथि जाहोननि थाखाय मोनाबिलिनि 6:30 सिमल' फेरि सिबिथाया थागोन होनना इनलेन्ड वाटार ट्रेन्सपर्ट बिफाना फोरमायदों। मिज'रामाव गासै राजखान्थि हान्जाफोरानो आसामनि बायदि थाबैनो NRC खालामनो दाबि दैखांदों। मिज'रामनि खुंथायाव थानाय मिज' नेशनेल फ्रन्टजों लोगोसे ओनसोलारि हान्जाफोरा हादोरसायाव बांलादेश आरो म्यानमारजों थानाय हादोर गेजेरारि सिमाजों गोबां अनजिमानि सिखावै गुबुन हादोरारि हाबनाया जागासिनो दं आरो बे सिखावखौ हाबनायखौ सुस्रांनो थाखाय NRC खालामनांगौ होननानै बुंदों। मख'नो गोनांदि आसामाव जुलाइ दानाव आबुं NRC फोसाव जाखांनायनि उनावनो जाहाथे मिज'रामावबो बेनि हाबाखौ जागायनो हायो बेनि थाखाय हान्जाफोरा दाबि दैखांनायजों लोगोसे थांनाय विधानसभा बिसायख'थियाव मिज' नेशनेल फ्रन्टआ गावसोरनि बिसायख'थि फोसावदिं बिलायाव NRCनि खोथाखौ मख'दोंमोन।
भारत आरो बांलादेशनि सीमा जिल्लाफोरनि गुबुन गुबुन आयदाफोरखौ लानानै दिनै सिलचराव गंनैबो हादोरनि थान्दै खोलोबनि मोनसे गोनांथि गोनां जुथुम जायो। दिनै फुंनि 10 रिंगानिफ्राय काछार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावख'नि जुथुमसालियाव जानाय मोननै हादोरारि थान्दै जुथुमाव गंनैबो हादोरनि गावनि आयदाफोरखौ सावरायलायो। बे सावरायलायनायाव बाहागो लायो बांलादेशनि सिलेट आरो मौलवी बाजार जिल्लानि जिल्ला खुंथायारि थान्दै हान्जाया मैयानो सफैखादोंमोन। करीमगंजनि सुतारकान्दी हादोर गेजेरारि गेटआव करीमगंज जिल्ला बेंगिरि एम.एस. मणिभान्नाया थान्दै हान्जाखौ बरायो। नागालेण्डनि मन जिल्लानि गासै सोरखारि मावख'आव थांखु उदां एबा टबाक' फ्री खालामनो थाखाय जिल्ला खुंथाया बिथोन होदों। जिल्लानि मावबिथांखि आरो जौगाखां परिषदनि दानसेयारि जुथुमाव बेनि सोमोन्दै थांखि लानाय जायो। गारि मटर आरो लामा रैखाथिनि फारसे नोजोर लाखिना खुंथाया बे राहाखौ आजावदों। जिल्लानि एम.एल.ए. जिल्ला मावबिथांखि आरो जौगाखां परिषदनि मासिगिरिनि नुजाथिनायाव जिल्ला बेंगिरिनि जुथुमसालियाव मोनसे गोनांथि गोनां जुथुमाव बे थांखिखौ लानाय जायो। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ फैगौ 28 जुलाइ रबिबार साननि 11 रिंगायाव अल इण्डिया रेडिअ'नि मन की बात जोहै सुबुंफोरनि खाथियाव गोसोनि साननायखौ फोरमायगोन। बे जागोन गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि नैथि खेब गाहाय मन्त्रि जानायनि नैथि खोन्दो। मख'नो गोनांदि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ अल इण्डिया रेडिअ'नि जोहै बे हाबाफारिनि गेजेरजों दान मोनफ्रोमबो गुबुन गुबुन गोनांथि गोनां आयदानि सायाव सुबुंफोरजों गोसोनि खोथाखौ फोरमायलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै।